Ini दोरोङारि खान्थि आरिमुआरि दिन्थिफुंनाय आबाद मावनाय माइ खोथिया फोनाय माइ गायनाय दालि बेसर नोंसिना मामोनलाय मागो फोरबो फालिनाय मा दं मा गैया बेलांगुर बेलांगुरा मा थायो नै राजा रानि मन्त्रि सान्थ्रि सख्रि ना हमनाय आरो ना सारनाय ने माबैसे नांगौ मैथाजों जासिगौमोन आङो मोजां मोनथारगौमोन आं मा ओंख्रि दङ एम्फौ लाथा नारजि अमा मैथाजों नाथुर साम'जों सबाय बे मा दौस्रेम नामा फाथो संनाय खावनाय मेवा बेखौ मा होनो बे मैथा बायदि गोजाखौ मंगलियान दालाय आयौ जोंना गोगोम जाथारबाय आं हालासो हाबा बर'फोरनि हाबा बर'नि हाबानि हाथासुनि मानि बाखौ गोहो मालासो आं बर'नि दामनाय देनाय दिन्थिफुंनाय माइ सौनाय खुनाय जि दानाय इसानसालि खुन्थिया नो हासुं बे सालजों दाग्रा नामा औवानि रासो ना इयो गोदोनि सालाव दाग्रा औवानि रासो खायदा बेजों मा खालामो खुन्दुं सोनानै बोयो इयाव खादिनि केरेफा इयो ओरै दांगोन आथा फिदिंग्रा माइलाय उजनाबारि ओरै खुन्थियाया भिडिअखौनो पस्ट खालामनानै लांगोनलै आं एम्फौ फिसिनाय आरो इन्दि लुनाय बर'फोरनि न'खर बर'फोरा गोदो माबायदि न' लुनानै थायोमोन बे जाबाय दैखर खावनाय बाजिनानै थैनोसै आङो सौरा न' बेबा बाहेराया ओरै सोनाबथिं न'मा न' इसिं ओरै साहाथिं बाथौ ओरै सानजाथिं माइ बाख्रि बे सौलाय बेयाव सौफुरदो नोङो
Terima kasih.